आङो आस्राबारि अंगनवाड़ी सेन्टारनिफ्राय MMVY आसनि PMMVY आसनिनि 5,000 रांखौ आङो मोनखांबाय। बे रांखौ मोननायनि गेजेरजों आं गोरबोआव थानाय समाव आङो माखासे नांगौ जानाय जानायनि आदारफोरखौ आङो मोजां प्रटिन गोनां बुस्थु बायनानै जानो हादों। बिनि थाखायनो आङो भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम आंनि खुलुमनाय आरो गोजोननायखौ बावहरबाय। लोगोसे आं बेखौनो खावलायनो सानो जे आं जेरोखोम मोनदोंमोन बेबायदिनो फैबाय थानाय समावबो बयखौबो मोनगोन होननानै आं भारत सरकार आरो आसाम सरकारनि सायाव आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों। आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। आं गथ'खौ आस्राबारि अंगनवाड़ी सेन्टाराव सानफ्रोमबो लाबोनाय जायो आरो बेजों लोगोसे गोबां सोलोंथाइ मोनबाय गथ'आ आरो माब्रैहायबा गथ'आ रोंगोन आखर मोनफा मोनफा लिरनानै फोरोंनानै गथ'आ गोबां सोलोंथाइ मोननो हाबाय आरो बेजों लोगोसे फरायनायावहाय माब्रैहायबा गथ'आ रोंगोन बेखौ फोरोंनायजों लोगोसे गथ'आ दा मोजाङाव गोबां रोखोमनि सोलोंथाइ लानो हाबाय आरो बेजों लोगोसे बिनि उनाव क्लास जाखांनानै खिचुरि गुदुं गुदुं जाहोनानै आंनि गथ'आ हेल्दि जाबोदों ओमफ्रायो आङो अंगनवाड़ी सेन्टारखौ थाबाय थानायनि गोनांथिखौ लुबैयो। जोबनायाव आं भारत सरकार आरो आसाम सरकारखौ गोजोननाय जासिहरबाय। गोजोन्थों।